अमा फिसिनानै गावनि आथिङाव गसंथानो सिगांदों दलवाबारि गामिनि हानजासे लाइमोनफोरा। जोहोलाव दावहारु पिगारि फार्म मुं लानानै क'क्राझार जिल्लानि दलवाबारि गामिनि हानजासे लाइमोनफोरा 1 बोसोर सिगांनिफ्राय अमा फिसिनायखौ जागायदों। नाथाय मोनसे दुखुनांथाव बाथ्रा, अमानि बाजारा मोजां नङैनि जाहोनाव नांगौबायदि मुलाम्फा बोखांनो हायाखै। फार्माव बे समाव मा 30नि बांसिन अमा फिसा दं, नाथाय मासेबो अमा फिसाखौ फानहरनो हायाखै। बेनिखायनो सोरबाफोर अमा फिसिनो गोसो एबा अमा फिसानि गोनांथि जादोंब्ला जगाजग खालामनानै लांफैनो हागोन। अमा फिसिनाय एबा फार्मनि बागै मिथिनो थाखाय 9365023474 9954906979 मबाइल नाम्बाराव फोनांजाब खालामहरनो हागोन। नैबे जोंनि पिगारि फार्मनिफ्राय आङो बुंनो सानदों जे जोंनि जानाखि पिग मिशननि बिटिआरआव पिग मिशन लादों, बे पिग मिशना जोंनि थाखाय मोजाङानो जादों। आरो मोनसे खोथाखौ जोङो साननांगोन जे बे मार्केट एबा बाजारखौ जोङो मोजां मथ' जोङो खालामना होनांगोन गभर्नमेन्टआ। लोगोसे सरकारि भाबै माखासे जुदि बेबायदि जोंबादि अमा फिसिग्रा बिथांमोना जुदि अनसुंथाइफोर होयोब्ला जाहाथे बिसोरो अमा फिसिनायनिफ्राय बिसोरो गावखौ माने जाफुंसार हागोन एबा साबसिन जानो हागोन होननानै आं सानो। जोंनि अमा फार्मखौ नोजोर होबा नुनो मोनगोन बाहाय जोङो माखासे रांखान्थिनि आंखालाव जोङो अमा फार्मखौ फेहेरनो हायाखै। आरो जोंनियाव माने कन्स्ट्राक्सनाव रांखान्थि खम जानायखाय जोङो बेखौ माने डेभेलप खालामनांगौ हिसाबै जोङो बेखौ खालामनो हानाय जायाखै आरो। अब्लाबो जोङो जोंनि जानाखि लोरबां थोरबां रांखान्थि हालोदजोंबाबो जोङो अमा फिसिनायनि खामानियाव जोङो साक्सेसफुलि जोङो खामानिखौ मावबोगासिनो दङ। दा बे बेलायाव जुदि जोङो साइन्टिफिक अमा आरो न'आव फिसिनाय अमा, खिन्थु जोङो साइन्टिफिक अमा होनना बुङोब्ला जोङो बाहाय जोङो बिराद सिखोन साखोनै जों अमाखौ फिसिनाय जायो। आरो बेनो नांगौ रोखोमनि आदार, जाय आदारा माने पुस्टायु आदार, बे पुस्टायु आदारफोरखौ जोङो बाहाय होनाय जायो। नाथाय गामियाव फिसिनाय अमाफ्राबो हयथ' जाजायो नंगौ, खिन्थु बेहाय माने एसेबां माने बेवबो माने जानायाव टेस्टबाबो नैबेबो जोंना टेस्ट होननानै जोङो बुंनांगोन आरो। बोसोरनिफ्राय जुन दाननिफ्रायनो जों बे हाबाफारिखौ जागायदोंमोन। दासिम जोङो साक्सेसखौ साननानै नायोब्ला जोङो साक्सेसफुल जादों होननानै जों साननानै लाजायो। मानो होनब्ला जोङो अमा फिसाखौ जों लाबोनाय लोगो लोगो लाबोनानै जोङो मथथे 8-9 मासाव जोङो अमा फिसा मोननाय जादों। दा मथथे बोसोरसे जाबाय आरो बोसोरसेयाव जोंनि अमा फिसाया दा फानजानाय अबस्थायाव दङ। दा बेफोरखौ नायोब्ला जों जुदि मोजाङै अमा फिसाफोरखौ जुदि फाननो हायोब्ला जोङो बाहाय मुलाम्फाया 100% फैगोन होननानै आं सानो। दा बुंनो थाङोब्ला अमानि बाजाराव जों नुदों अमायाव माने एसेबां माने मार्केटआव जोंना डाउन जादों जे जोंनि ओनसोलफोराव माखासे ससियेल मिडियानि गेजेरजों माखासे बांसावनाय बाथ्राफोर, जेरैहाय अमा जायोब्ला मानसिनि बेमार जायो बा अमाजों थाफायोब्ला मानसिनाव बेमार सन्देरनो हागौ, बेफोरबायदि माखासे बांसावनायनि गेजेरजों अमा फिसिग्रा गोदान अमा फिसिग्रा फालांगियारि बिथांमोना अमाखौ फिसिनो थाखाय गिखांनाय फैदों। मिथिनो मोनदों जे नोंथांमोननि अमा फिसाखौ दिनैसिम मासेबो फाननो हानाय जायाखै, बे बेलायाव मा बुंनो? दिनैसिम जोंनि अमा फिसाखौ जोङो फाननो हानाय जायाखै। नाथाय आसा खालामदों नैबे मिडियानि गेजेरजों नायगिरि बिथांमोना, जायफोर बिथांमोना अमा फिसिनानै जुदि गावखौनो मुलाम्फा मोननो लुबैदोंब्ला बिथांमोना अमा फिसाखौ लांफैनो हागोन। अमा फिसिनायनि जेरैबायदि टेकनिक आरो मारै केयार खालामनांगौ अमा फिसाखौ, अमा बिमाखौ, बेफोर टेकनिकफोरखौ आङो नैबे जोंनि ग्रुपनि गेजेरजों जोङो बेखौ ट्रेनिं बायदि आङो होनानै अमा फिसा फिसिनायनि ट्रेनिंखौ आङो होगोन होननानै बे मिडियानि गेजेरजों फोरमायनाय जाबाय। जोङो गिबियाव जोङो 8 जन सोद्रोमाफोर दंमोन। दिनैसिम जोङो बाङै जोङो 16 सोद्रोमाफोरा बाहाय जोंजों एंगेज जानानै दङ। बेसेबां खरसा खालामनानै नोंथांमोना जागायजेना बे? जोङो जागायजेननायाव गिबियाव जोङो न' बानायनो थाखाय जोङो 2 लाख जोङो बेखौ बानायग्रोदोंमोन। बेनि उनाव अमा फिसा बायदों आरो आदार बायदिसिना खामानिनि थाखाय जोङो मथा मथि 2 लाख बाहायबो थांदों। मथथे जोङो दा बुंनो थाङोब्ला 4 लाखसो जों बे फार्माव गारनानै दङ। दासिम जोङो गारनाय थाखाखौ मोननाय जायाखै। जोङो दाखालिसो मास मोनथाम बा 6 दानसो सिगाङाव जोङो अमा माखासे खासिफोरखौ फानहरनाय जादों। बाहाय जों मासेयाव अमाया बारा देराखैमोन, बेनिखायनो जोङो
15,000सो मासेयाव फानहरनाय जादों। गासै जोङो माबा अमाजों 75,000 जोंनाव बेखिनि राङा फैनाय जादों। नोंथां सानो जुदि जोंनि अमा फिसाफोरखौ जोङो सेल खालामनो हायोब्ला फाननो हायोब्ला निस्सय जोंनि अमा फार्मा जोंना माबागोन देरलांगोन आरो जोङो मुलाम्फा मोननो हागोन होननानै जों सानो। बर्थमान माबेसे दं अमा फिसाया ओरैनो? दा बर्थमान जोंनाव 33टा अमा फिसा दङ। माखासेया फानजाथ'वाखै खिन्थु जोंनाव 25टासो अमा फिसा फानजानाय अबस्थायाव फैबाय। दा मासेबो फाननो हानाय जायाखै अमा फिसाखौ। जायफोर बिथांमोना लांनो गोसो नोंथांनाव लांफैनो हागोन जगाजग खालामनानै। जायफोर बिथांमोना जुदि लांनो गोसोब्ला जगाजग खालामनो हागोन। गामिया जोंना बेखौ दावलाबारि गामिनो बे क'क्राझारनि ओरै सोनाब फारसे थानाय दावलाबारि गामि।